बेलाखे हामबाय प्रेस इलेक्ट्रनिक मीडिया नो दिनै बेलाखे तंथखा हुमानि अबहाय दिनै किला साबनाल ते अम्पी साबनाल अंडर 19 फुटबल नि मुथुंमुं दिनै सिनि गुमति जोननि बायथाक दिनै थुंमुं कप्लाइंखा अम्पी साबनाल अ जागो जों खेला नुखा दिनै बेलाखे नायथथक किलानि आसखे थंख्रं रक हामखे थंखा ते अम्पीनिबो आसखे हामखे थंगै दिनै जों सिनि जनगण सिनि जारा तिनार मा दक फुलुं सिनि जनगण रनबर फुलुई खुशी के खाय रमाखा और बिसिंगो खेला तो जेके फने हार जी तंगनाय आबो कुनो बखा बाजनाय को गया तेबो तिनि जों आनि किलानि अंगै तिनि पेनाल्टी किक बैबर थाइसा हारिखा हायफानो तिनि जों हारेबो हाया तेबो जों कुसुक मा कालायनाय सिनि खेलानो जों और आसक बैतिनि थागिया आबन बांगै तिनि जारा सेवै बखा हामिया फने अंगै मानो बखा हामिया ननि कुनो को गुरे बेलायखे सिनि किलानि अंगै थंथं रं बेलायनो तिनि जों नुखा हामबाय मायाफोर तिनि नि थंथं रनो तेबो तिनि अम्पि नंगै बरबो थंगै तिनि कप्लाय खायरखा बरनो बेलायखे हामबाय ते कुस अम्पि साबनाल कुस संगै तिनि खराव गुरै दंगो खाना जमतिया बिशाल जमतिया समीर जमातिया ते निरनमणि जमातिया बरन बेलाखानि खानि हामजागमा ते पाइपला हामबाय मायाफोर तामनि हमबा 11 तारानि सिमे बर तिनि जरा बरनि खक्साफोरनो रां करै मायाफानो बर सामनो निजेनि सामनो याकाबो बर खेलानो हामजागमाबाय ए चिनि तिप्रा हास्तेवो एरिसि हाफंनि बिसिनते जे अंडर 19 हि दै दुलजागमानि बनो हामजागमाबाय बर सुबाबै गाहाम के बर दै दुलै तमन बर बेलाके हामबाय मारबो दैसिनि साबजिदियो अम्पि साबजिदियो बनो बेलाके हामबाय बेलाके इन्टारेस्टेड गोनां सिनि खेलानि मांगै बनो बां पाइपला हामबाय मायाफोर अच्छा अंकांके yang sini ompini subject yongoi nang kisa oh अच्छा अंके sini ompini subject yongoi nang je thangnai rokno ba je player rokno tam mane kaham kok kasar nam sung je amne kisi sa sagadi ini ompi versus kila subjonal district final ka sung lakin jotana khatong thalai no tam dingka ompi subjonal ba kam team ekdom crack no